17 एप्रिल 2020 दिनैनि बे सानाव आं नोंथांमोन बयखौबो प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै बरायनानै लाबाय आरो आईबी गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै रोजा रोजा हामलायनाय जासिबाय। आं सानो नोंथांमोना दिनैनि दिनावबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव इसोरा जों बयखौबो बेबायदिनो मोजाङै दैदेनबाय थागोन होननानै आसा खालामो आरो जों बयबो बिनि अननायजोंनो जों गावखौ बाख्नायबाय थानो हागोन होननानै आं मिजिंथियो। मैयायै जोङो 100% इसोर दङ होननानै प्रेक्टिकल एभिडेन्सनि बाथ्रा जोङो सावरायबोबाय। दिनैबो जोङो सासे सुबुंनि जिउ जारिमिननि गेजेरजों जोङो बिथाङा बोरै इसोरखौ मोननो हादोंमोन आरो बिथांनि इसोर मोननायनि प्रेक्टिकेला मा आरो बिथाङा इसोरखौ बोरै प्रेक्टिकेलाव मोनदांदोंमोन बिनि सोमोन्दै जों सावरायगोन आरो बिथांनि जिउआव इसोरखौ मोनदांनायनि जे प्रेक्टिकेलानो जोंनि दिनैनि एभिडेन्स जागोन एबा इसोरा थारैनो 100% दंमारो बिनि फोरमान जागोन। दा गुबै आयदायाव थांनायनि सिगां आङो सासे आंनि भिउवार्स, आंनि साबस्क्राइबार, आंनि भिउवार्स सासे आब'नि थाखाय मोनसे बाथ्रा फोरमायनो गोनां दङ। दा बेनिखायनो आं बे बाथ्राखौ फोरमायग्रोनो नागिरदों, बिनि उनाव मेइन आयदायाव थांफिनगोन। बिथां आब'नि मुङा जाहैबाय रश्मि प्रभा ब्रह्म। बिथाङा आंखौ बुंहरदों कमेन्टनि गेजेरजों। बिथाङा बुंदों, फंबाय, जोंनि आत्मा बासायजानायनि आगोल आत्माया मा बेखौ एसे गुवारै बुजायग्रो होननानै बिथाङा बुंदों। जे आब', नोंथांनि थाखाय जे नोंथाङा जि मिथिनो लुगैदों, जि बुजिनो हास्थायदों, नोंथाङा बे बुजिनो हास्थायनायाव इसोरा सहाय खालामनानै निसय नोंथांखौ बुजिहोगोन। जे आङो बिनि फिननायखौ, बिनि रिप्लाइखौ दिनै होनो नागिराखै, मानोना आङो मोननै मोनथामसो भिडिअ बानायनो बेस्थ' जानानै दङ। बिनिखायनो आङो दिनै नोंथांनि रिप्लाइखौ होनो हानाय नङा। नोंथाङा इयुननि जे आं जिखिनि भिडिअ बानायनो बेस्थ' जाबाय थादों, बे भिडिअखौ बानायखांब्लानो आङो नोंथांनि थाखाय भिडिअ बानायगोन। नोंथांनि बे मिथिनो हास्थायनायनि भिडिअ आं मोनसे बानायगोन। बिनि उनाव आङो नोंथांनि जे मिथिनो हास्थायनायनि बुजायनाय एबा फोरमायनायखौ लाबोगोन। जे नोंथाङा थारैनो नायनो नेनानै थागोन होननानै आङो मिजिंथियो। दानिया फैफिनदो दिनैनि मेइन आयदायाव। दिनैनि मेइन आयदाया जाहैबाय जे 100% इसोर दंमारो होननानै बिनि एभिडेन्स लाबोबावनाय आरो एबा फोरमान लाबोबावनाय। दा बे फोरमान लाबोबावनाय आयदायाव आङो दिनै मोनसे बिजाबनिफ्राय सासे बेक्तिनि जिउ जारिमिननि गेजेरजों दिनै आङो फोरमायनो लाबाय। बे फोरमायनो लानाया जाहैबाय नैबे बिजाबनिफ्राय आं लादों। नैबे बिजाबा नोंथांमोना नुबाय जानांगौ। नैबे बिजाबा जाहैबाय साधु सुन्दर सिंह। बिजाबनि मुङा साधु सुन्दर सिंह। जे नै बेक्तियानो साधु सुन्दर सिंह। बे बेक्तिनि जिउ जारिमिननि गेजेरजों इसोरादि दंमारो बिनि फोरमानखौ आङो नोंथांमोननो दिनै होलांनो नागिरबाय। साधु सुन्दर सिंहआ 1889 मायथाइयाव पान्जाबनि रामपुर होननाय गंसे गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा गावसिनि न'खरनि सासे खांजोबजानाय हौवासा गथ'मोन। बिथां साधु सुन्दर सिंहआ सिख धोरोमनि एबा सिख धोरोमखौ मोजां मोनग्रा न'खरनि सासे गथ'मोन। बिथां सुन्दर सिंहखौ बिथांनि न'खरनि गारजेना उन्दै समनिफ्रायनो इसोरनि सोमोन्दै गोथौयै मिथिहोनो गोबां गोसो दंमोन आरो नाजादोंमोन। सानसेखालि सुन्दरनि फोरोंगिरिया बे सुन्दरखौ बुंदोंमोन जाहैबाय, नोङो जेब्ला देरगोन अब्ला इसोरनि सोमोन्दै बुजिगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय फोरोंगिरिनि बेबायदि बुंनायाव सुन्दरा थोजासे गोजोनाखै आरो सुन्दरा फोरोंगिरिनि सिगाङाव बेबायदि बुंबाय थानायमोन एबा बुंथिनायमोन, आङो उन्दै समावनो थैनानै थाङोब्ला आङो सोरजिगिरिनि सोमोन्दै बुजिनाया आद्रा थालांगोन नामा होननानै फोरोंगिरिनि सिगाङाव बियो सोंनायमोन आरो बुंथिनायमोन। मानोना फोरोंगिरिया बिखौ बुंदोंमोन जे नोङो देरब्लासो बे इसोरनि सोमोन्दै मोजाङै बुजिगोन। बे समनिफ्रायनो बे सुन्दरनि गोसो गोरबो इसिङाव मोनसे बाथ्राया हाबनानै थाबाय जे बियो इसोरखौ मिथिनो लुबैयो आरो बिनि इसोरखौ मिथिनो लुबैनाया हिन्दु, ख्रिस्टियान, सिख माबा माबिजों खोथा गैया। जायखिजाया बियो इसोरखौ मिथिनो लुबैयो। जे बिनि गोसोआव सिखांनाय बाथ्राया जाहैबाय इसोरा सोर आरो बबेयाव दं आरो मा। सुन्दर सिंहनि बिफानि मुङा सरदार शेर सिंह। बिथां सरदार शेर सिंहआ गावनि फिसाज्ला सुन्दर सिंहखौ आमेरिकान प्रेसबिटेरियान मिशनजों सामलायजानाय
गंसे प्राइमारि स्कुलाव बिखौ बिफाया एडमिशन होदोंमोन सोलोंथाइ होनो थाखाय। बै समाव भारत हादरा ब्रिटिशफोरनि सिङाव दंमोन एबा ब्रिटिशनि आखायाव दंमोन। बिनिखायनो भारत हादरनि गोबां धोरोमारि सुबुंफोरा जेरै हिन्दु, मुस्लिम, सिख धोरोमनि सुबुंफोरा बिसोरखौ मोजां मोनामोन, ब्रिटिशफोरखौ मोजां मोनामोन। अब्लाबो भारत हादरनि गोबां सुबुंफोरा बे स्कुलाव गावसिनि गथ'फोरखौ एडमिशन होनायमोन आरो फोरोंनायमोन। बे स्कुलाव मिशनारिफ्रा बाइबेलखौ मोनसे सोलोंनांगौ आयदा होननानै साबजेक्ट हिसाबै लाफानायमोन। मिशन स्कुलफोराव मिशनारिफोरा बाइबेलखौनो धोरोमारि बिजाबफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन गोनांसिन बिजाब होननानै लानायमोन आरो मिशन स्कुलफोराव बाहायनायमोन। बिनिखायनो सुन्दरा बेखौ जोबोद रागा जोंनायमोन आरो बे बायदि बिसिनि खामानिनि थाखाय सुन्दरा बिसोरखौ जोबोद रागा जोङोमोन। बाइबेलनि क्लासखौ सुन्दरा नंबां जाबाङै बारहोहरोमोन आरो फोरोंगिरिफोरखौ नंबां जाबां कुइसन सोंनानै क्लासखौ एबा सोलोंथाइनि आबहावाखौ गाज्रि खालामोमोन। मानोना बे बाइबेलखौ सुन्दरा एसेबो मोजां मोनामोन। जेब्ला ख्रिस्टियान मिशनारिफ्रा बाजारफोराव बाइबेलखौ लानानै इसोरनि बाथ्रा फोसावोमोन, इसोरनि बाथ्राखौ बुङोमोन आरो इसोरनि बाथ्रा फोसावोमोन, बे समाव सुन्दरा बे इसोरनि बाथ्रा फोसावग्राफोरखौ अन्थाइजों खुबैनानै खारखुमायोमोन। नाथाय जेब्ला बियो 14 बोसोर जायो अब्ला बिनि बिमाया थैलांनायसै आरो बिमा थैनायनि उनाव बिदायाबो थैलांनायसै। बिमा आरो बिदा थैनायनि उनाव सुन्दर सिंआ गोबां दुखुआव थानायसै। बिनि गोरबोआव हान्थि गैयै जानायसै, बिनि गोसोआव हान्थि गैयै जानायसै, बिनियाव गोजोननाया गैया जालांनायसै। सुन्दरनि न'खरा हान्थि गैयै खोमसि दरसि जालांनो हमनायसै। मानसिनि प्रेक्टिकेल लाइफआव मानसिया जुदि टेनसनाव थायोब्ला बियो जानला मोनला मावनो गोसो जायो आरो गिया आरो रागा जोंलाबायो। जेखौ गोसो जायो बेखौनो मावनो हायो। बे समाव गाज्रिखौबो मावनो गिया जायो। जानो हागौ सुन्दरनि गोसो इसिङाव जुदि इसोरा दङमोनब्ला मानो आंनि आइया थैलांखो, मानो आंनि आदायाबो सा ससेयावनो थैलांखो होननानै बिनि गोसो सिङाव सानदों जानो हागौ, भाबिदों जानो हागौ। बिनिखायनो बियो गांसे गोदान रादाय बाइबेलखौ बिसि फ्लेजोबनानै अराव सावनायसै। बे समाव बिफाया बिखौ बुंदोंमोन, बाइबेला ख्रिस्टियानफोरनि गांसे गोथार धोरोम बिजाब, नों बेखौ मानो सावनांगौ? नोङो बेखौ जाय मानसिया नोंनो हरदों, जाय फोरोंगिरिया नोंनो हरदों, बेखौ नोङो बिनो गथाय, नों जुदि मोजां मोनामोनब्ला बिनो गथायफिनब्लानो जाबायमोन ना होननानै बिखौ बिफाया बुंदोंमोन। बे समाव सुन्दरा सानदोंमोन बिफानि बेबायदि बाथ्रा बुंनायाव आंनि आफाया ख्रिस्टियानफोरनि धोरोम बिजाबखौ मानो बेबायदि अननाय बाथ्रा बुंखो एबा अननाय दिन्थिखो होननानै बियो सानदोंमोन। बे समाव सुन्दरा मोनसे गुबुन लामा लाबाय। बिनि गोसो सिङाव मोनसे गुबुन डिसिसन लाबाय। बे डिसिसना जाहैबाय सैथो आरो गोजोननायनि गुबै लामाखौ आंनो दिनै इसोरा नुजाथि होआब्ला आङो बे संसाराव थांनानै थालिया, आङो थैनोसै होननानै डिसिसन लाबाय। बियो फुंनि 3 रिंगायावनो दुगैस्रां लोबस्रां हान्थु खरायनानै आर'ज खालामनायसै। बियो इसोरखौ बुंनायसै, इसोर नोङो आंनो माबा मोनसे दिन्थिदो। नाथाय गोबाव सम बारलांबाय, आर'जआ इसोरनि मोनसेबो दिन्थिनाय बियो नुनो मोनाखैमोन। जानो हागौ बे समाव बियो इसोरनि सायाव गोबां खुद्रिदोंमोन। नाथाय बिनि उनाव सुन्दरनि खथायाव मोनसे जोंनाय स्रां नुजाथि फैनायसै। बे जोंनायखौ मोजाङै मिथिनो थाखाय सुन्दरा दरखौ खेवनानै बबेनिफ्राय फैदों होननानै बेखौ नायनो लानायसै। नाथाय न'नि सिथ्लायाव जेबोआनो गैयामोन। बियो गावनि खथायाव हाबफिनब्ला जोंनाया बारानिफ्राय बारा जाबायमोन। बे जोंनाया बाराव आलायनानै थानाय मोनसे ग्लब बादिमोन होननानै बुंदों। बे जोंनायनि गेजेराव जिसुखौ बियो गावनि मेगनजों नुनो मोनबाय। जिसुआ सुन्दरखौ सोंदोंमोन, सुन्दर नोङो आंखौ मानो नासयदों? आरो सुन्दरखौ बियो बुंबावदों, नाय आङो सुबुं माहारिनि थाखाय
बे बुहुमाव क्रुसाव थैफैबाय होननानै। बै दिननिफ्राय सुन्दर सिंहनि गोसोआव गोजोननाय सफैनायसै, मानोना सुन्दर सिंहआ इसोरनि सायाव मिथिनो लुबैनाय, इसोरा दंना गैमारा मिथिनो लुबैनाय, इसोरा थारैनो इसोर दं होननाया थारैनो नंमारगौना नंमारा बेखौ मिथिनाया बिनि गोसो इसिङाव गोजोननाय गैयै लाबोदोंमोन। आरो फारसेखै बिमा थैजानाय बिदा थैजानाया गोसोखौ खोमसि दरसि खालामनानै दङमोन। नाथाय जेब्ला समाव जिसु ख्रिस्टखौ बियो नुनो हायो, बिनि उनाव बे गोजोननाय गैयैया बिनि गोसो इसिंनिफ्राय जोबनानै थांदोंमोन। सुन्दर सिंहनि प्रेक्टिकेलाव इसोरखौ नुनो मोनदोंमोन। बेनिखायनो बियो उनाव ख्रिस्टियान धोरोमखौ नाजावदोंमोन आरो ख्रिस्टियान धोरोम नाजावनायनि उनावबो बियो इसोरा दंमारो, नंथारगौ, इसोर दं होननाया सैथो, 100% सैथो होननानै बियो फोसावनो हादोंमोन। बे बुहुमाव गिदिंदोंमोन। बे सुन्दर सिंहआ जोंनि बे भारत हादरावल' नङा, बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव बियो मेंनाय गैयाजासे, जिरायनाय गैयाजासे हादरफोराव इसोरनि बाथ्राखौ, जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बियो फोस्रावदोंमोन। बिनि जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ फोसावनाय समाव माब्लाबा बियो राननांदोंमोन, माब्लाबा उन्दुनाय गैयाजासे थानांदोंमोन, माब्लाबा बियो जेराव मेराव थानानै इसोरखौ फोसावदोंमोन। बिनि जिबनाव ओंखामजों सोमोन्दो गैया, दैजों सोमोन्दो गैया, बेबायदि बियो इसोरनि बाथ्राखौ फोसावदोंमोन। मानिना आंनि आंगो लोगो नोंथांमोन, आंनि भिउवार्स नोंथांमोना सानगोन नामा बे साधु सुन्दर सिंहनि जे जारिमिनाबो स्ट'रि होननानै नोंथांमोना सानगोन नामा? साधु सुन्दरनि जिसु ख्रिस्टखौ नुनाय, साधु सुन्दर सिंहनि इसोरखौ मोनदांनाय प्रेक्टिकेलखौबो नोंथांमोना सल'बाथा होननानै सानबावगोन नामा? गोथार बाइबेलाव बुंदों, नोंसोरो नायगिर अब्ला मोनगोन, सौ दराव अब्ला खेवनानै होनाय जागोन, बि नोंसोरनो होनाय जागोन होननानै बाइबेलाव बुंदों। बेबायदिनो सुन्दर सिंहआ गावनि गांनाय, गावनि उखैनाय, गावनि हास्थायनाय बिखौ धियाननि गेजेरजों, आरजनि गेजेरजों नागिरदों। बियो इसोरखौ नुनो लुबैदोंमोन, बियो इसोरखौ नागिरनायाव गांदोंमोन, नाथाय बियो थारैनो इसोरखौ नागिरनानै नुनो हादों, मोननो हादों। बेनिखायनो बिनि जिबनाव जे थारैनो इसोरा दंमारो होननानै 100% फोथायनाया फैदों। आरो बे 100% फोथायनायखौनो सुबुं माहारिनि गेजेराव, हादरफोराव बियो जिसु ख्रिस्टनि बाथ्राफोरखौ बुंथिंदों। आरो बिनि गेजेरजोंनो जाहाथे बयबो सुबुं माहारिफ्रा इसोरखौ मिथियो आरो बासाय जानायखौ मोननो हायो, बेखौ बे साधु सुन्दर सिंहआ मुलुगावनो गिदिं गिदिं ओंखाम गैया दै गैयाजासे फोरमायदों। मानिना आंनि आंगो लोगो नोंथांमोन, जोङो मिथिबाय दिनै साधु सुन्दर सिंहनि प्रेक्टिकेलाव जिसुखौ नुनायनिफ्राय, इसोरखौ नुनायनिफ्राय इसोर दं होननानै 100% एभिडेन्स दङ, जों बिथांनि प्रेक्टिकेलनिफ्राय मोननो हाबाय। आंबो दिनै बुङो गोहो खालामनानै, थारैनो 100% इसोरा दङ। आंनि आंगो लोगो नोंथांमोन, मैया मोनसे एभिडेन्स, दिनै मोनसे एभिडेन्स आङो नोंथांमोननि थाखाय लाबोबाय। दिनैनि जे साधु सुन्दर सिंहनि जारिमिन, बेबो जाहैबाय जे गुबुननि एभिडेन्स। आरो मैयानि बुंनाय जि एभिडेन्स, बियो सुबुं माहारिफोरनि गेजेरनिफ्राय प्रेक्टिकेल जाबोबाय थानायनि एभिडेन्समोन। नाथाय आङो सानदोंमोन जे गुबुननि एभिडेन्सखौ मोननै होनो नामा होननानै आं सानदोंमोन। नाथाय आं दिनै सानबाय, बेखौ होयोब्ला, मोननै एभिडेन्स होबावोब्ला आरो मोनसे थाबावगोन। दा मोनसे थानायाव जुदि बे मोनसे एभिडेन्सखौबो लाबोबावोब्ला गोबाव जागोन होननानै आं सानो। बेनिखायनो गाबोन मोनसे आङो एभिडेन्स लाबोबावगोन। बे एभिडेन्सआ जाहैबाय आंनि एभिडेन्स। आङो इसोरखौ बोरै मोनदांखो, बिनि प्रेक्टिकेल, आंनि प्रेक्टिकेल एभिडेन्स, आङो बेखौ गाबोन नोंथांमोननो होगोन। नोंथांमोना बे भिडिअखौबो नेनानै थादो। लोगोसे आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो, नैबे भिडिअखौ जायफोर बिथांमोना नायगासिनो दङ, नोंथांमोना बे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रै मोनहैगोन। दिनैनि थाखाय आं बेखिनियावनो दोनथ'बाय। आमेन। खुलुमबाय।